रजेनि जिउनि मेथाइ देंखो होननानै नोंखौनो लाना रोजाबबाय आं रजे। सेरजा दामै दामै गोसोखौ बुरखायबाबो बुरखायनो हाया रजे, बुरखायनो हाथारा। नोंखौसो गोसोआव गोग्लैयो गले गले। नोंनि बुंनाय अननाय मिनिनाय गोसोआव सौग्राव फैयो रजे, सौग्राव फैयो अराय समाव। नोंखौनो लाना नुयो रजे रंगिना संगिना सिमा, आलो गोजोन संसार जानाय। आंनि दुखुनि रोजाबनाय मेथाइखौ नों रजे खोनाया नामा नों रजे? नों फैगोन होनना थायो लामा नायै नायै। दाजा बारहुंखा सारन्थाइ रजे आंनि बे जिउ लामायाव, आंनि गोजोन बुहुमाव। जिउआलाय जेब्ला गोमोरलांगोन रजे, देहाया जोंनि बुहुम बिखायाव गोरोबलांगोन। थानाय नङा जेबो जिउनि नेरसोन।